खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय मासि जिउ फरायनाय महर लानोसै बोर दामगै इनफाय ब्लग्सखौ फरा जोबोसेलामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय लोगोसेनो रिकुवेस्टबो खालामोन सोरबाफोर गोदान बावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बेनिफ्राय बिमा बुरैनि हाबाफारिया आरो माथो जि जोमाथ' ओंखारबाय थाखायानो उपरसे बग्रा गादु गब्रा सोलायदोंमोन नालाय अखा दोमैदोंबाबो जानाय नंला होननानै दहाय फुङावनो सोमनानै दोनबाय दानो लगे लगे सुखाबाय आरोना माथो राहाबाव ओमफ्राय बेस्रा उन्दैखौ आङो दुगैहोखांनानै खेमसेनो ओंखाम जाहोखांबाय आरोना एसे दालिजोंहाय ओमफ्राय जि मोजां हारसिङै टिभि नायगासिनो बे समावनो सम आंहा लागाव आरोना ओमफ्राय लोगोसेनो आंनि हालोदखौ देखायनायजों लोगोसे नोंथांमोनजों इन्ट्र'खौ मारिनानै लाखाबाय आरोना ओमफ्राय मा होनो फिसालानि इउनिफर्मा एकदम ब्रास मारियाबा जाया आरोना सानफ्रोमबो सुनांगौ गुफुर आयौ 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 दह'जोबलायलायबाय ओमफ्राय उन्दैना ओमफ्राय जनाफोर आङो लगे लगे जिखौ सुखांनानैनो आङो एकदम माने एसे बे बादामालिखौबो एसे ब्रास फुनानै लादों आरोना मानो होनबा जा गोथां गोथां जाजोब्बाय ओमफ्राय आंहा ब्लिचिं पाउडार लाबोनायबो गैयाना आब'नाबो दङमोन खिन्थु एसेल'सै आरोना ओमफ्राय ओंखायनो आङो एसे होनलायनाय बोलो होनानै आरोना ओमफ्राय जायाहाय खारजोबनो नागिरा हाख'वा बिराद खस्थ' मोनो आङो सयथिबो थावबाबो जाखारा एसे फुख'नोसै आरोना दाख्लैसो आङो फैनानै फुखादोंमोन बावाखैनो खोमाने खयदिन जाखाथाय दानो गोथां ओमफ्राय मालाबा गालिनोबो बेयावनो दुगैयो बेयावनो थायो गथ' गथाय नालाय जों गासिबो खेमसेनो स्र'बो दुगैनानै लाखाबाय ओमफ्राय नै बेखिनिखौ फुख'बाय आङो जा अख्रा बादामालि जेरै आंनि मेजेमा अख्रा बेफोरबो जा अख्रा आरोना खिन्थु नै बियो बिदि फिस्ला बादामालि नङा आरोना बोरैबा खालारसो साइडनिखौबो एसे ओमफ्राय नायल' साननि उनावनो गोथां जाफिनजोबगोन आरोना ओमफ्राय बेखौ नायलाय खानाय सिननाय बायदि जखानि बेथ' जासिनबावासो बे जुदि सानब्रैयाव फैयोबा बै साननैयावनो फैयो आरोना मानो होनबा दुगैनाय दै फैनाय मा फैनाय ना ओंखायनो जाथ'बाय आरोना बे थाथावखौल' बे रेगुलार गाबाय थानाय दुगैबाय थानायखौल' एसे फुख'बाय गैथ'ला ओमफ्राय सिदा आदाराव फैबाय आङो ओमफ्राय मा फोरमायबावनो आदारखौ दालियाथ' दालिसै खिन्थु बेनो सानसे सिगां सङाखै आं दालि सोंदोंमोनबो ओमफ्राय गाइखेरजोंनो जाहोनानै दोनदों आरोना ओंखामबो मोनबाय ओमफ्राय माथो खालामनो दखानाव थाङाबालाय मा मोननो बेखिनि खावसे दंमोन ना बेखौनो एवनोसै फाजा आरोना मा होनना बुंनो ओमफ्राय थाइबेंआबो नै थैस इसे दोनबानो माने मोननो नागिरो ओमफ्राय लेबुआबो मोनजोब्बाय आंनानो बैया मोनावनो बिजिनि लानानै फैनाया मोनबाबो गाज्रि जायाखै जाजायो बेखौनो जागासिनो एसे गिदिरखायनो जाजोबनो हाया आरो लेबुखौलाय मारै हाखानायखौ सानबेसे दोननानै जानो लेबु गिदिरखौ लाबोजायाहाय मानसि एसेल' साब्रै साबा जानाय थाबानो देन ग्रोब जायो थ' थाइबें खाजि हादेरनोसै आरोना ओमफ्राय नैबे फेनखौथ' नोंथांमोना संनाय नुफेराखै दिनैसो हानदोंहाय ओइ सिङाव गोलैसोनानै दोनदोंमोन आरोना दोनथ'दोंमोन जुलियाव सोरबा गिफ्ट होनायमोन बेस्रा मानोबा सुखुवा एवनोसै दिनै कबिखौ बेवहाय बाहायनांसिगोन एसे साराय बोरायखौ एसे रेस्ट होनोसै हा फिसायनि सेयाव बिदि मोनजानानै मा नांबावगौ 50 थाखा गाहाम केजि कफि मोनजानानै माबा जातखौ गोसोखांबावोब्रा कफिजों माबाफोर मोनबा समायगौमोन माबाफोर लोथो मेजे मोनबा समायगौमोन बिदि मोनगासिनो दङ दिमागा लायथ्राहां दिनै हले नोंनि दिमाग गाज्रिखौ ओमफ्राय दालिखौबो थाव सेरबाय थाला आरोना एसे माने बेयाव संख्रि हालदैल' दंखायो नालाय एसे नै घि होनानै बिदिनो दोनसै बानलुआथ' गैयाबाबो नांखाया नालाय होबाबो नांलायनायखौनो होनो मोनखाया नालाय होआनो आं मालाबा थाइसे सेरो लगे खुरनानै लाबायबो नायदो उदैयाव मा हाबजोबगोन दैनि लाबावलायोहाय कबि थाइबेंआ नामावल' ओमफ्राय इसेल' आरोना सालादखौ बारा गोसो होबावलाया दा फाग्लिखा ओमफ्राय दालि फिसाजोआ गाइखेरजों जानानै मैयानो बासिया गाइखेर एसे दंमोन फुङाव लोंनाय जायासैना बेखौनो होनोसै आं दासो दुगैनानै फ्रेस आरोना मानसिया ओमफ्राय बे जायफ्रि दुगैखांबा बिदिनो नुयो आंखौ जायफ्रि नुयो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनाय भिडिअ'आसो आगोलनिमोन आरोना ओमफ्राय बेखौ बे इन्ट्र'नि उनाव होनाय जाबाय जानानै लागोनसै आं फटाफटनो आरोना उदैया सेबसे उखैबाय मालाबानो 11:30 बारलायबाय बेखिनि लिला खामानि मावनायावनो आरोना बिमा बुरै जाबाय नालाय बारा एरजाला मावबाबो गोदाव सोराव जाबाय थुमनानै लागोनसै लेबुबो एसे सेबनानै लाबाय जा रोसि लेबुआबो ओमफ्राय नै फिसाजोखौ फटखरिया नुफैजानो गिनानै कापावसो लाखोमालायबाय आरोना आङो माने गाइखेर जाबायना दावदैखौ होथ'ला आरो बिफाया हानाय मानि दाहो होनना बुंदों गावबो बारा लब गैखाया खिन्थु गुफुरखौ जाबाय जानो नागिरो आरोना आमा आंनियाव जाबाय मा दालिजों दे
ए भगवान गैला थ गावनो बैयाव हैबाय आङो थ बे मानसिखौ दानि बावैसो आं दालिजों जाहोखांबाय आरोना ओमफ्राय गाइखेर थफ्लानो लोंनो गाइखेरजों जानो दावराव जाबाय जागोन ना जाया खुनु गेरेन्थि गैया जानोसै दे जालायसिगोन आरो कटनाया बुदां जाबाय आं सनाफोर ओमफ्राय फिसाजोखौ जाहोग्रोदों आङो ओमफ्राय बेखौ जाहोखांनानैसो आं जादों आरोना गुमुर मोनहोआसै आरो आं आन्दाखौहाय दावदैजों माजों होजाबनो बानानैहाय ओरैनो एखमबा बावलिखे गारि जायोबा बिनि क्रिम टिमा कालारा बोरैबा सोमखेखे ना खिया बिदि सोमखेखे जानो नागिरो आरोना मोजांबाबो सोमखे जानो नागिरो बायो आङो अरायसम आं फिसानि खिखौ आंना माने जेबो मैला बुस्थु जायाबा अरायसम खियाबो मोजां जाखायो नाथाय खियाव मोजांबानो सानना लादो बिसिनि उदैयाबो थिगैनो दं आरोना आं बेबादि साननानै लायो गाइखेरजोंल' जाबा दालिजोंल' जाबा आरो बारा फांफुं बुस्थु मोनजायाबा सुजि सुलाल' जानानै थायोबा खियाबो बिराद मोजां जायो आरो ओमफ्राय बे मालाबा फांफुं जादोंबाथाय चक्लेट माबा माबि फांफुं बाहेरा बुस्थु अभार जादोंबाथाय मालाबाथ' बोरैबा जानायबो जालायलाङोना ओमफ्राय हेलाबाथाय खिफ्राबो माने सेन्स जाखायो आरोना अब्ला मिन्थिखादो बेना उदैया एसे बोरैबा जानानै दंथ'यो होननानै आरो बिदिबाथाय उदैबो साजानो गिनांगौना जारलासो बेफोर थांबाय आंनि प्रब्लेम ओमफ्राय आंना खोथाया जाहैबाय मा बुंनो साननाय खोथाया लिनिस्लाय बिमा नों बारा दादागिरि जानो नाङा नों बिदि खोथा बुंदोंमोन ना आजाथुख्लु बिमा जेजों मेजोंनो जानो हायो आङो संख्रि ओंखामल' संख्रिजोंबाबो जानो हायो आङो होनना बुंदोंमोन ना नों आंजों सेम दे जानायाव नों आंजों सेम आरोना आरो नोंनि बे माबा मिमिजों जानाय साना भाजाजों ओंखाम जानाय एखे साखाव लगायनानै जानाय खुरखुरिजों जानाय सुङा पापर जानाय बे आंजों सेमसो आरोना एकदम फुरा सेम जेननाय नङा आरो नोंबो आंजों खिन्थु सानैजों कम्पिटिसन खालामबा नों सेकेन्डआव फैगोन आरोना आं फार्स्टआव थागोन मानो होनबा आंना बांसिन हेभिसिन बायदि मोनदों आं सानो माने आंजों कम्पिटिसनखौनो खालामनो हागोन ना हायाथाय मानसिफ्रा ओरैबादि मालाबा जोंहा ज' लोगो मोनलायबा जाय जानो हाग्रा बिमामोन आगैमोन आब'मोन खनसे चान्स लानानै कम्पिटिसन खालामनांगोन मायाव मिन्थिबायना जेलानाखि गणेश फुजाफोर जायो अबेबाफोर कालि फुजाफोर जायो खेस्रि रानो होमबा बे खेस्रिखौ थोरसियाव लानानै सोर फार्स्ट जाखाङो सोर बांसिन जानो हायो बेखौ कम्पिटिसन खालामनांगोन फ्रियावनो मोननायखौसो ओमफ्राय बिस्रा बिदि जानो हायो नालाय आरो बहाथो बारग'नो नोंलाय आं बादि मोदोम मानसियालाय थ' नोंना बारा मोदोम गैबावा ओमफ्राय खिन्थु नोंखौबो आं एसे फुंनाय नुमारदों आरो नों गावबो आन्दाज मोनखादोंनो जे मोदोमा एसे बारायगासिनो बाट न' टेनसन ओमफ्राय नोंहा आंखौ बिदि मारै हामखो नों बिमा होननानै कमेन्टआव हरदोंमोन ना आंबो हामाखैथ' हामाखै माने हामनांगौ रोखोमनि हामाखै आरोना नाजाबाबाय ज्रिद खमायदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय बै गेजेरावनो हाथाय सानानै जानो हायिया बेयावसो बोरैबा रानथाबलांनानै दुरबल जालांदों ओमफ्राय बेलाय मा आंनि बेलेन्सआव फैफिनखायो बे आं खालामनाय नङा नालाय हाथाय सानानै जानो हायिनि जानायसो नालाय बेसो आंनि टारगेटखौदि आं माला मोनहैगोन आं मोनथिला आरोना बेनिफ्राय आरो एसे बारायनानैसो दंफिनो आङो 1 केजिसोआ बारायनानैसो दं आरोना नाजाफिनसै सानदों गैला हायैनो हाया बाट जानाया हले नों आंजों एखे आरोना बिमा आं बेखौ हले हमनो हाखाथारबाय ओमफ्राय एथ' जोंनिफ्राय दैलिग ना बेदर जाग्रा मानसि दङबाबो मालाय बिसोरो सोरबा फुंग्रा मोदोम नंखाया बाट जोंना साना भाजा मिमि भाजा संख्रि ओंखाम जाबाबो टेनसन गैया आरो नोंबो बुंदोंमोन ना ओंखाम जायालासिनो 15 दिन नामा थादों होन्दोंमोन नोङो नंगौ आंबो 9 दिन थादोंमोन ओंखाम दाना गरसेबो गैया आरोना खालि सालाद सब्जि ओमफ्राय फिथाइ बिदिमोन ओमफ्राय दावदै रुनायमोन आरोना लोगोसेयैनो फुं बेलासि एक्सारसाइस बावसो आरोना बै दाखालि एक्सारसाइसनि भिडिअ होबाय थानाया बे समनि खोथा बियो जेबो जाया 9 दिन ना 10 दिनावहाय इसेल' खमायदों आरोना सोर फाग्ला जों बायदिया रानथाब खुंथाब ओंखाम गैया मा गैया थानो हानांगौ मानसियासो अन्दरनिफ्राय दुरबल जाबोयो खिन्थु मोदोम अजन जेबो खमायाथ' ओंखाम गारनो दोरखार गैया जोङो र' नाजानो माजों एसे माबानो हायो ओमफ्राय जेब्लानाखि साक्सेसफुल जायो अब्ला एसे फोरमायनानै लानोसैलाय आरोना आं दा बुबाबो जानायखौ गोसोखांनानै सेयार खालामदां बाथ्राखौ आरोना जानो हाग्रा जानानै जाय बुजायो बिसोरो आंनि बुंनाय आं मा बुंनो नागिरदों बे फिलिंखौ मिन्थिगासिगोन आरोना सुनाफोर ओमफ्राय दाथ' आरो भाइरेलानो सोलिगासिनो दङ भाइरेल ओंखारफिनलायबाय बेफोरखौ आं दा जेबो बुंथ'ला बे ब्लग्सआव जानायजों जानाय मिलायनायखौसो एसे बुंनो लुगैनानै बुंनाय जाहैबाय आरो आंनि टाइमा बिदिनो थांलायबाय जाब्रा जुब्रायैनो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय ओमफ्राय आरो जोबनायाव फंसे खोथाखौ खें मोनगासिनो दं लाखोमानोबो हाया माबा मोनसे गोदान खोथा मोनबा थानोबो हाया आरोना आरो बिनि सायाव बेनिनो रिलेटेड भाइरेला जागासिनो दं नालाय थ' येस आं बुंदों
जोंहा आब' फैसालिनि खोथा आरोना बिनि जेबो खोथा बुङा आङो बाट दा जोंथिं थाफैबाय आब' फैसालि आरोना जोंथिं भारा थाफैबाय आं दाबो नुवाखै आं माने ओमफ्राय फुरा कनफार्म आरोना माने जोंथिंजाय थाफैबाय होननानैहाय मालाबा लोगो मोनबायसै आरोना आंबो बारा ओंखारनाय जाखाया नालाय खिन्थु जों थानायथिं थाबाय आरोना दा बेखिनिखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो आङो ओमफ्राय आं दाथ' आब' फैसालिखौ जानला माला बुजाथारनाय नङाहाय सेरावनो थाबाय जेथिया फैनानै दुबदुबदा होफैबा गुबदा गुबदिनो सेस आरोना मोजां खनाफोर बिदिलाय आं मालाय माथो बुंनो आरोना जेखौ बयबो बुंदों बांद्राय भाइरेल जाबाल'सो आं एसे होनदेरनो गोसो जायो नालाय दाबो दाख्लैनो खबरखौ मोन्दों आङो खिन्थु आब' फैसालिनि भाइरेल जाथ'यैयावनो आं खबरखौ मोनखादों थेवबाबो आं नोंथांमोनजों शेयार खालामाखै खिन्थु दा भाइरेल जाफिननाय लोगो लोगोसो आंबो बे खोथाखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोना दा ओमफ्राय ब्लग्सखौबो दोनथ'नोसै बेजों लोगोसे जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच